दिनैनि बे जोंनि बर' बाजार कलेजनि गुथि जे मोनसे कालचारेल रेलि बेवहाय दिनै जोंना हाबाफारि बायदि जोब्बाय आरो बे हाबाफारियाव कालचारेल रेलि मोनसे हान्जा सुरनाय दङमोन। बेजों लोगोसे जोंहा डिपार्टमेन्टेलि माखासे टीमफोरखौ लानानै जा मोनगु जा सोलोंसालिमायाव डिपार्टमेन्ट दङ बे हिसाबै गावबा गाव डिपार्टमेन्टफ्रा गावबा गाव टीम माबाफोरखौ लानानै साबजेक्ट रिलेटेड माखासे टीमखौ लानानै डेमनस्ट्रेट खालामदों। दा जोङो फर एग्जाम्पल नैबे जिअग्राफि मोनसे डिपार्टमेन्टनि दा बेवहाय जिअग्राफि डिपार्टमेन्टनि जि डेमनस्ट्रेट खालामनाय जों बेखौ नुनो मोनदों जे जोंनि जिअग्राफिकेल जोंनि फरेस्टेसन जोंनि एटमस्फियारफ्रा माबायदि दिनैनि थारिखआव माबायदि पलिउसन जानो थांगासिनो दङ बेफोरखौ फारि फारियै फरायसाफोरा दिन्थिफुंदों। जोंहा फरेस्टखौ डिफरेस्ट खालामदों खायफा बुजियै सुबुंफोरा आरो फरेस्ट डिफरेस्ट खालामखांनायनि उनाव खायफा जायगायाव इन्डास्ट्रियेलाइज खालामफैबाय, पलिउसना बारायनायनिफ्राय बारायबाय। दा आरो बेबायदिनो माखासे कनसियास सुबुंफ्रा आरो फिन जोंहा एफरेस्टेसन खालामफिनबाय, बिफां गायबाय। बेफोरबायदि हाबाफारिया जों देखायनायखौ नुनो मोनदों। खोब मोजां पारफरमेन्स खालामनाय आं सानो। आरो बिनि गेजेराव जों पलिउसन जायोबा मा जायो एसे हिउमेन माबायाव जोंनि बे ग्लबेल मोनसे थासारियाव मा जायो बिनि एफेक्टखौबो फरायसाफोरा दिन्थिदों। लोमजानाय बिदिनो बायदिसिना देहायारि जेंना नुजानाय बेफोरखौ बिसोरो देखायनायखौ जों नुनो मोनदों। खोब सिनसियारलि देखायदों। आं गोजोननाय फोरमायदों। आरो बेबायदिनो जोङो दा जिअग्राफि डिपार्टमेन्टनि अनगायैबो बड' डिपार्टमेन्टआबो माइ गायनाय आबादनि सायाव एकदम क्रन'लजि बिसोरो देखायदों। हाग्रा एवजेननाय हालेवनायनिफ्राय लानानै माइनाव बरायहैनायसिम मारा होनायसिम बेबायदि देखायनायखौ जों नुनो मोनदों। आरो इक'नमिक्सफ्राबो इक'नमिक डिपार्टमेन्टआबो रुरेल एन्ड अर्बान बेबायदि मोनसे इक'नमिकेलि क्रन'लजिखौ जों देखायनायखौ नुनो मोनदों। हिस्ट्रियाबो गावबा गाव मोनसे पिरियड, बुद्धिस्ट पिरियड, ब्रिटिश पिरियड बेबायदि माखासे देखायनायखौ जों नुनो मोनदों। ससिय'लजि डिपार्टमेन्ट हिउमेननि जि सिभिलाइज बे माबायदि जाबोदों बेखौ बिथांमोना क्रन'लजि देखायनायखौ जों नुनो मोनदों। खोब गोजोननाय जोंनि गेजेराव मोनसे आबेग जाखांदों। दा जोङो दान्दिसे उनाव जोङो माबा मोनसे बिनि रिभिउ जे रिजाल्टखौ जोङो फोसावनाय थांगासिनो दङ। जोंहा बेवहाय 6 जन मोनसे जास्ट मोनसे टिम जों राननानै होखादों। दा बेखिनि आङो बे मिडियानि गेजेरजों बेखिनिखौ फोरमायनाय थाबाय। समाजारि बिजोङाव गोसारनानै जौ जुवानि सोमावसारनाय नोंथांमोना जे गंसे थेलायाव नुनो मोनो जे घुरनि खेला बा जौ लोंनाय बेफोरबायदि माखासे दिन्थिनायखौ नुनो मोनो। बेयो मा उद्देश्य? बियो नंगौ जे दिनैनि थासारियाव माने जि मोनसे ससियेल जि मोनसे एक्टिभिटिस जागासिनो दं जौ जुवा घुरुनि बायदिसिना मोनसे माबा जायखौ समाजा गोरलैयै आजावनो नागिरा। दा बेखौ जोंनि माखासे बिफानफ्रा डेम' खालामदों। दा जों बेयावनो नोजोर होब्ला जानाय नङा जे बिथांमोननि जि घुरुनि खेला गेलेनाय बा लटारि फाननाय बा दावदै खेला होनाय दा बिनि अनगायैबो बिनि एसे उनावनो माखासे बिसिनि एखे ग्रुपआनो जे प्रटेक्सन खालामनाय जे जायफ्रा एन्टि ससियेल एक्टिभिटिस जागासिनो दङ जि एलिमेन्ट्सखौ दिनै ससाइटियाव माने गनायनानै लानो हाया। दा बिनि हेंथायैबो जोङो फरायसा फरायसुलिफोरखौबो जे जुवा बन्द' खालाम, जौ फाननायखौ बन्द' खालाम बेबायदि मोनसे धनि होनानै ससाइटिखौ मोनसे गोदान मोनसे फ्रेश मोनसे थासारि सोरजिनायखौ जों फरायसा फरायसुलिखौ नुनो मोनदों। दा आं बेखायनो दिनै बुंनो सानदों जे बिथांमोननि दिन्थिफुंनाया ससियेल एन्टि ससियेल बे मोननैखौ लानानै बिथांमोना देखायनायखौ जों नुनो मोनदों। बे बिथिंखौ बिथांमोनाबो कनसियास जानायखौ जों नुनो मोनदों आरो।